दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा 2020 मायथाइनि 27 जानुवारि खालि जालांनाय जेनाखि बिटिआर गोजोन गोरोबथा, बे बिटिआर गोजोन गोरोबथानिनो माखासे दफाफोर, जि दफाफोरा दिनै मावफुंनो थाखाय आद्रा जानानै दङ। आसाम सरकारखौ जोङो गोसोखांफिनना होनानि जेनाखि मोनसे सोमावसारनायनि जेनाखि हाबाफारि, बे हाबाफारिखौ जोङो दिनै लानाय जादों। बे हाबाफारिखौ गुबुन गुबुन जिल्लायाव लानाय बायदि दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो बे काजलगावआव दिनै बे हाबाफारिखौ लादों। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो जोङो बेखौ फोरमायनो लुबैदों जे भारत सरकार, आसाम सरकार, लोगोसे सोमावसारारि आफादफोर जेरै एबसु, एनडिएफबि मोनब्रै गट आरो इउबिपिअ बिथां भारत सरकार आरो आसाम सरकारा बे माने आफादफोरजों जेनाखि मोनसे सावरायलायनायनि गेजेरजों जेनाखि गोजोन गोरोबथा जोंनि गेजेराव जादोंमोन, जे गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ भारत सरकार, आसाम सरकारा मावफुंनो थाखाय जोंनो खोथा होदोंमोन। नाथाय मावफुंनो थाखाय खोथा होदोंमोनब्लाबो बे बोसोरबाखिनियाव माखासे दफाफोरखौ बिथांमोना नंगौ मावफुंनानै होबाय, नाथाय माखासे मेजर मेजर दफाफोर, बै दफाफोरखौ मावफुंनो थाखाय दिनै आद्रा जानानै थानायखौ जोङो नुदों। जे दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय जोङो थांनाय समाव सावरायनायनि गेजेरजों गोबां दान्थे बिदान्थे खालामबोनाय जाबाय। मालाबा जोङो प्रेस मिडियानि गेजेरजों भारत सरकारखौ जोङो सोमावसारनायनि खोथाखौबो जोङो बुंबोबाय थानाय जादोंमोन आरो मालाबा सावरायनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायदोंमोन आरो हम सेक्रेटारि मानगोनां बिथां नोखौबो फेस टु फेस थांनाय जोबथा जेनाखि जोंनि सावरायनाय, बेवहायबो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय जुदि मावफुंथाराब्ला जोङो सोमावसारफिननो थाखाय जोङो थागथियारि, बे खोथाखौ जोङो फोरमायबोनाय जादोंमोन। बिथांमोना गमामायैनो नैबे समाव भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनो गासै दफाफोरखौ मावफुंनानै होजोबाखै। बिनिनो 125थि जायनाखि सांबिधानिक जेनाखि मोनसे सोदांनाय, जे सोदांनायनि गेजेरजों 280 आर्टिकेल आरो बे आर्टिकेलनि गेजेरजों काउन्सिलफोराव मोनसे डाइरेक्ट फान्डिं फैनायनि बाथ्रा आरो टाउन कमिटि आरो लोगोसे माने भिसिडिसि बेखौ आयेनारि मर्जादा होनायनि बाथ्रा आरो काउन्सिलफोराव डाइरेक्ट फान्डिं हरनायनि बाथ्रा, बेफोरखौ खालामनायनि बेबस्था खालामनांगौमोन आरो बिटिआर गोजोन गोरोबथाखौ मोनसे आयेनारि मर्जादा होनायनि बाथ्रा, बेखौ खालामनांगौमोन आरो जेनाखि समस्तिखौ दिनै 60था खालामनाय, गासै एरियाफोरखौ गामिखौ दाजाबजोबनानै बेखौ खालामनायनि बाथ्रा दङमोन। बे दिनै भारत सरकार आरो आसाम सरकारा बेखौ खालामनो होननानै दिनै खालामफुङाखै। बेनि थाखायनो जोङो दिनै भारत सरकारखौ जोङो खावलायदों जे 125 जेनाखि आमेन्डमेन्ट, बेखौनो बे विन्टार सेसन, पार्लामेन्ट सेसनाव जेन टेन लाबोयो आरो लाबोनायनि गेजेरजों बेखौ मावफुङो आरो बेनि थाखायनो भारत सरकारखौ नारसिननो, आसाम सरकारखौ नारसिननो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। आरो नैथियाव कार्बि आंलंनि बर'फोर बा डिमा हासावनि बर'फोर, बिथांमोननो हाजोआरि एसटि होनायनि जे बेबस्था दफा दङमोन, बेखौ बिथांमोना दाबो होफुङाखै। बेखौ जोङो मोनफुंनो जोङो लुबैदों। बेखौ भारत सरकारा गोरोबथायाव थानाय कमिटमेन्ट बायदि बिथांमोना मावफुंनांगौ आरो एफआरए थानाय बायदि जेनाखि जोंनि हा पाट्टा मोनजोबनायनि खामानि आसाम सरकार बिथांमोना मावनांगौ आरो दिनैनि काउन्सिल सरकार बिथांमोनाबो मावनांगौ। थांनाय सरकारा बा आसाम सरकार, थांनाय काउन्सिल सरकारा माखासे हा पाट्टा होबाय, बिनि थाखाय जोङो बिथांमोननो साबायखर बावदों। आरो दिनैनि आसाम सरकार आरो दिनैनि काउन्सिल सरकार बिथांमोनखौबो आद्रा थाबावनाय जेनाखि एफआरएनि गेजेरजों हा पाट्टा मोननांगौनि खामानि, बेखौ जेन बिथांमोना मावो। जोङो दिनैनि हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिथांमोननि खाथियाव जोङो दाबि दैखांदों। लोगोसे बर' कसारि वेलफेयार काउन्सिल, बेखौ फुल फ्लेजेड माने कसारि काउन्सिल खालामनांगौनि थाखाय आसाम सरकारनियाव मोनसे गिदिरथार दायथ' दङमोन। दिनै बिथांमोननि भिलेज नटिफिकेसन होनाय बे आद्रा जानानै दङ। दासिमबो जोङो बुंबाय थादों जे गवालपारा आरो साउथ कामरुप जे ओनसोला राभा हासं ओनसोलाव दङ, 312था गामि, बेखौ बर' कसारि वेलफेयार काउन्सिलाव नटिफाइड खालामनांगौ गामि हिसाबै। लोगोसे गासै नटिफाइड गामिफोरखौ लानानै मोनसे कनस्टिटुवेन्सि बानायनाय, कनस्टिटुवेन्सि बानायखांनानै बेवहाय मोनसे इलेक्सन कन्डाक्ट खालामनाय, फुल फ्लेजेड मोनसे गभर्नमेन्ट लाबोनाय, बे खामानिखौ आसाम सरकारा बे बोसोरबाखिनियाव दिनै मावगोन, गाबोन मावगोन, बिथांमोना मावाखिसै। बेनि थाखाय आसाम सरकारखौ जोङो नारसिननो थाखाय बे हाबाफारिखौ लानाय जादों। लोगोसेयै जे जोंनि 6.3 दफानि गेजेरजों जेनाखि स्कुल कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय, थांनाय समाव आसाम सरकार आरो थांनाय समनि जेनाखि काउन्सिल गभर्नमेन्टआ 10खन कलेजखौ प्रभिन्सियेलाइज खालामबाय, नाथाय गोबां कलेज आरो गोबां स्कुल आद्रा थालांबावबाय, जेखौ आसाम सरकारा मावनो थाखाय मोनसे कमिटिबो दादोंमोन, जेखौ आसाम सरकारा मावफुंनो थाखाय बिटिसिनिफ्राय। मोनसे रिपर्ट आरो बिटिसिनिफ्राय मोनसे डेटाबो माने अलरेडि माने साबमिट लाबायमोन। जों साहित्य सभा बर' थुनलाइ आफाद आरो जों माने जथेस्थ' बेनि थाखाय जोङो मावफुंनो थाखाय जोङो कपारेट खालामदोंमोन, नाथाय आसाम सरकारा मावफुङाखिसै। बेनि थाखाय आद्रा थाबावनाय 6.3नि जिखिनि खामानि मावनो गोनां, बेखौ आसाम सरकार आरो काउन्सिल गभर्नमेन्टआ फैबाय थानाय समाव जेन मावफुङो, बेखौ जोङो दाबि दैखांदों। लोगोसे साफ्रोमबो एनडिएफबि बिथांमोना केसनिफ्राय उदां जानांगौ आरो जोबथेसालिनिफ्राय बिथांमोना उदां जानांगौ, बे दाबिखौबो जोङो दिनै लाखिदों। लोगोसे जेनाखि कालचारेल कमप्लेक्स बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दतमायाव गायसननायनि बाथ्रा, जे माने अनुस्थाननि गेजेरजों जोंनि राव, थुनलाइ, हारिमु जे माने बिभिन्न जायगायाव थाया मानो, आसाम बा आसामनि जायगायाव थानाय बर'फोर बा भारतनि बाहेरायाव थानाय बर'फोरनि माने राव, थुनलाइ, हारिमु जौगानायनि थाखाय, प्रमसननि थाखाय, सेफगार्डनि थाखाय खामानि मावनांगौनि थाखाय जेनाखि मोनसे कालचारेल कमप्लेक्स लुफुंनानै होनायनि बाथ्रा दंमोन, बेखौबो मावफुङाखै। बिनि थाखायनो जोङो दिनै बेखौबो दाबि हिसाबै जोङो भारत सरकारनि खाथियाव जोङो नारसिनदों। आरो बिटिआर गोरोबथायाव 1500 क्रर पेकेज हरनायनि गेजेरजों जोंनि एनआइटि गायसननाय, सेन्ट्रेल इउनिभारसिटि गायसननाय, बिभिन्न अनुस्थान प्रतिष्ठान गायसननायनि थाखाय भारत सरकारा मावफुंनांगौनि खामानि दङमोन, खोथा होनाय बायदि बिथांमोना मावफुङाखै। बेनि थाखायनो जोङो भारत सरकारनिसिम जोङो दाबि दैखांहरफिनदों। लोगोसेयै जे जोंनि बर' इयुथ्सफोरखौ माने पारामिलिटारि, डिफेन्स, आर्मि आरो आसाम पुलिसाव जर'खायै बेवहाय रिक्रुटमेन्ट होनानै डिफेन्स, पेरामिलिटारि, आसाम पुलिसाव सोसननायनि बेबस्था दङमोन, बेखौ आसाम सरकार बा भारत सरकारखौ जोङो मावफुंनाय नुवाखै। दा बेखायनो गोरोबथा मावफुंनांगौनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा फिनै जोङो भारत सरकार, आसाम सरकारखौ गोसोखांफिननो होनो थाखाय दिनैनि बे हाबाफारिखौ जोङो लाफुंनाय जादों। बेखौ जोङो रोखा खालामनानै होदों, दिनैनि बे आन्दलना सोरनिबा हेंथा, सोरनिबा सरकारनि हेंथा, सोरनिबा दोलोनि हेंथा, सोरनिबा हारिनि हेंथा लानाय बियो आन्दलन नङा। खालिबोल' बियो जोंनि गोरोबथायाव थानाय आद्रा थानाय दफाखौ मावफुंनांगौनि थाखाय भारत सरकारखौ नारसिननाय बियो मोनसे सोमावसारनायनि हाबाफारि। मानगोनां नोंथांमोन, गोजोन्थों।